गोरा-गोराथारलै बिसिना मेथाइया बेथ' बिराद गोरा थोनाय नङा नामालै बेखौनो हिसाब खालामनानै बसा दानफ्ले दुनफ्ले राननानै जादो जाहैबाय आमगुरि बालागारि आमगुरि बालागारिनिफ्राय मोसागोन सिरिसो थायो जायगा थोलाया बाबा फाइन लालायखायोमोननो बिसिना न'खरसेयाव सासे ओंखाराबा बे साहेन आलि इस्लाम नार्जारिनि इन्सट्राक्सन फाइन लाबावनो दहाय खिन्थाफैदों ओरै मादै सासेया साहेन बाल फाइन लायो होननायखाय ज'बानो ओंखारबाय जों होनबावदों ओमफ्राय दाना प्राइजबो फैदों बिथांमोनहा सोरबा सोरबा बिसिनाबा दहायफोर होदों जोंनाबा होयोना होआ सानदोंमोन नामा होदों लांफैनो हागोन माखासेया माने जायगा थैबाय थाबोबावदोंसोनो
दा गावसिनि खोथासै बे प्राइज राननायाव मा खालामलायो थाबोग्राफोरजों मोसाग्राजों प्राइजखौ लांफैदो बिसिनि बायदि मोसाजोबनांगौबा बे गुगाजोबगोनसो माथो फादारजों रायजानाय खिथागोन आङो लिडिं खालामग्राया बिदि मोसाहोद्रायनाङा होननानै आसामनि माबा माबि जाग्रा प्रग्राम जाग्राखौ बायहोनाङा प्राइज होग्राफ्रा जाहैबाय बे प्रग्रामनि मा होनोमोनलाय बिदिखौ नै बिदिनि इनचार्ज बिथां रमेन सिनाय दा सनाजुलिनि बिथाङा होदों बेसेबां होखो आं बेखौ हिसाब होला दा गाव गोसोआवल' साननानै लादों जे बाव जमा दं ओमफ्राय गावसिनि मण्डलिनि गावबुरा ओमफ्राय सासे मेडिकस होननाय दङ दा नोंसोर गामियाव बिदि नाम दं दा सेंग्रासा औ नामखौलाय माथो बावबाय सारा आंखौ बावबायलै बखालिनि माने आं इउथ प्रेसिडेन्ट जानाय समाव आं गावखौ बाथ' गाबनो थिनदोंमोननो गाबनो रोङाखै जाहैदों बेखौनो बावा गाव दाबो बावाखै आंखौ बखाल नों आंखौ बाथ' गाबनो थिनदोंमोन सार आं रोङाखै होनदों बाथ'नि गाबनो रोङानो दाबो रोंमारोना रोंमारा बेलाय मेडिकसा बाथ'नि गाबनायखौ मिथिया गावसोर गामिनिखौ मिथिया दे दाना ओमफ्राय गबिन्द इस्लाम हक नार्जारि बिथांखौ होदों औ प्राइजखौ औ लादो गोरालै बिसिना मेथाइया बेथ' बिराद गोरा थोनाय नङा नामालै हिसाब खालामनानै बसा दानफ्ले दुनफ्ले राननानै जादो थोआबा उसुबिदा जागोन ना होग्राफोरखौ नोंसोर रागा जोंगोन फैसाखौबो आं सानला नैखौ जमाल' नाजावदो औ दंबावो र' बे जोंनि केसियार होनाय गांनैथ' गैला गांसेल' हरनोसै गांनैजों गांसेजों हिसाबा समान जायो गावसोरबो मिथिखागौ गांनै हरनांगौमोन औ दाना खसारा सोरमोन नोंसिना दहाय खोन्थालांदो नंगौना नङा फाबियान बाहादुर हसेन मुसाहारि बिथाङा फोरोंदों नोंसोरखौ फोरोंमारदों ओमफ्राय दंबावो नै आरो बेबो गबिन्द इस्लाम हक मुसाहारि ओमफ्राय कार्लुस हाज'वारि साथामजों फोरोंदों नामा बिसोरो बरिया माने रावबो नुयि गावसोरबो नुयि सिखारस्लाब मोनि गावसोर एक्सनखौ खालामनानै गारबोयोनो बै मोसाग्रा जायगायाव बिसोरो गोसोखांनानै मोसाहैनांगौ आसरित थागोन सोरबा औ आं बाव एक्सन खालामफैबाय बिथांमोनहा गैयानो आं थांबाय आंनि एक्सनखौ बिथांमोनहा खालामफैनो हायो बा आखाइ खबबावथारदोंलै रायजोफोर खालमासि आरो बिनिफ्राय साबसिन मोसाबावदो बांसिन मोनगोन देग्लायनि गोराखौसो होबाय प्राइजआ ओमफ्राय थांनाय समाव फादारनावबो एसे बिनानै लांदो जोंना बांसिनखामोन मोसाग्रा फादार होननानै दे जाबाय थांदो फादारनावबो बिनानै लां